खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नै आं दायो फार्मार सेलनि गार' गायनाय जायगायाव फैदों नायनो थाखाय, जायखौ जुखाम होननानैबो बुङो। बे जायगायावहाय फैदों, माबायदि जादों बेखौ नायनो थाखाय फैनाय जादों आरोना गाइसमोन। जागाथ' मोजाङानो जादों। नै जागा एसे गाहायै दोङो आरो बे साइडथिं बारा जौबाङाखै, बेथिं बारा जौआखै। नैबे साइडआव आरो जागा गोजौआनो जादों, मोजाङानो होनना बुंनांगोन। जागा बेराफारसेथिं आरो नै एम्फौआबो एटेक खालामदों। बेसेबां नांथाबनो गोनां जायो न' गोरान खेथि मावनाया गोरलै नङा। बेखायनो आबादारिफोरा गोबां खस्थ' खालामनानैसो बिनि फिथाइखौ मोननो हायो। मानसिफ्रा ओरैनो मोन्दों होननानै सानो खायसे, खिन्थु बे नङा आरोना। बेवहाय गायनायनि सिगां बेखौ एवनांगोन, एवनानै हासार सारनांगोन। हासार सारनायनि उनावसो सप्तासेनि गेजेराव बा सानथाम सानब्रैनि उनाव बेखौ गायनो हागोन आरो जेब्ला गायखांनायनि उनाव बेगरा बेरनानै दंफां एसे जौबाय, बे समाव आक' जावस्रानानै होनांगोन एबा हाखौ फुरुंनानै होनांगौ। माने रोदाफोरखौ सिम'नांगौनो आरो अब्लासो दंफाङा मोजां जायो, गिदिर जायो आरो थाब जौबोयो। सहस नङा नै आबाद खालामनाया। जायहा थैखो गोलोमदै खालामथाबनानै मावनो हायो, जायखौ नांथाब नाजानाय होनना बुङो। बेबायदि खालामनो हायोबासो बिनि फिथाइखौ मोननो हायो। मोसौफोराबो बिराद उतपात खालामो। नेट होदों सारिगिदिं, नेट होब्लाबो माने कन्ट्रल खालामनो हायाखै आरो बारसिनानैबाबो हाबनानै जाबाय थादों। माने गार' सिङाव गांसो बहुद जाबाय नालाय, बे गांसोफोरखौ जानो हायो आरोना बिसोरो। आरो गांसो जायैनो लोगोसेनो दंफांखौबो जालांफासिगोन, बिलाइखौ। दा दिनै बेयावनो माखासे दंफांफ्रा जौआखै नालाय, दै सोना होनो थाखाय जोङो सुइस गेटनि दरजाखौ जोङो बन्द' खालामबाय आरो बेवहाय दै सोनो थाखाय गार' बारियाव, जाहाथे गोजौ जायो एसेबाव आरो गोगोम जायो दंफांफोरा। नै बेफोरो बारा जौआखै आरोना, बेफोर बारा जौआखै, एसे गाहायै थाबाय। जानो हागौ नांगौ बादि आदारफोरखौ मोनजोबासै दां। हाग्राबो जाना दोङो नै बिथिं, बे हाग्राफोरखौ निकायनो मोननांगौमोन, निकायनो मोनासै। दा दै सोनानै जोङो हासार सारना होबावनो नागिरदों आरो बेवहाय एसे मोजां जाफिननाय बायदि। आंनि सिगांथिं जोंनि लोगोफोर दङ, दै सोनो थाखाय दंग' थेगासिनो दङ। नायलांबाय थादो लोगोफोर।
नै जोंहा बिथां आमाय दङ फिलादों जों बहुत परिश्रम खालामदों गोजौनिया होबा सिन्था गैया आरो गोजौनिया होखागोन आरो निस्सय जों बिसास खालामदों जोंखौ अनो खेथियक मानसि आरो बहुत जोङो उपकार मोनदों आरो नै गार' फोनानै जों जायो बेखौबो मोनगोन इसोरा जोंनो होगोन बेनिखायनो आखाइ आथिं जों थानाय समाव मावनांगोन न' मावनांगोन खस्थ' खालामनांगोन होनना बुङोना खस्थ' खालामनांगोन आदसा बेनिफ्राय बेसांसां मोनगोन होनना सानदों नोंथाङा ओरैनो 8 बिघा दङथ' गासै 8 बिघा 8 बिघानि गेजेराव 8 बिघाखौबो गायजोबनाय जादोंना औ हिसाब खालामनांसिगोन बेसेबांसो मोननाय जायो आदसा माखासेफोरा मानो गाहाय गाहाय जाखो ओमफ्राय माखासेयाथ' गोजौआनो जाबाय मोजाङानो होनना बुंनांगोन मोसौ जाबाय बेनिफ्राय मोसौ जानाय आरो किसुमान अखाबो गैया नालाय रानदों बेनिखायनो माने दै सोनो नागिरदों आरो दिनै दै सोनो नागिरदों आरो बै माखासेया गोजौ जाबाय ओमफ्राय माखासेया एसे गाहाय गाहाय थाबाय बे जानो हागौ बिसोरो नांगौ बादि आदारखौ मोनजाजोबासै न' बिनि थाखायबो माने जौख'नो हायासै आरोना आदसा बिनि गेजेरजों जेनेबा फैबाय थानाय उन जेनेरेसन जोलैफोरनो मा फोरोंलांनो होनना सानदों नोंथाङा ओरैनोथ' जोंनि बे एरियायाव बहुद हाफोरा ओरैनो गोग्लैसोनानै दोङो बेखायनो खेथि खालामथारा जोंनि बर'फोरा मोनसेल' माइल' खालामनाय जायो ओंखायनो गोरान खेथि खालामबोला गासिबो मावलायबोला हाफोरा ओरैनो थानाय नङा फैसा मोनगोन आरो बे गोरान खेथि खालामनाय जायगायाव आरो माइआबो बिराद मोजां जायो माइ मोजां जागोन मोजां जागोन हासार होखानाय जाबाय नालाय आदसा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि सुबिदा मोनदोंना मोनाखै बे फार्मार सेल खालामनायनि गेजेरजों ओरैनोथ' बांद्रायहै जों मोननाय जायाखै सिगाङाव एसे मोननाय जाबाय आरो दा बे मोननायखौ बिथाङा फोरमायथोंसै बेखौनो लानानै बे माने खेथिखौ खालामनाय जादों आमाय फंनैसो बुंनो नामा नमस्कार खुलुमबाय आं बिनन दैमारि जों बेयाव खेथि खालामदों आरो जोंहा बेयाव मा होनना बुङो बेखौ जुखाम होनना बुङो ने जुखाम गार' आरो जोंहा बेयाव माहाय गेसें जाबाय जों जि नांगौखौ जों होनो हायासै जोंहा बहुत निरा जादों आरो होनायालाय होदों जोंनो जोंहा प्रमद सारा बहुत आशीर्बाद मोनथोंसै जोंनो एसे सहाय खालामदों जोंखौ आरो होआखै नङा बेयाव 1.5 लाख फैसा होनायमोन जों बेखौ खरस खालामनानै जोंहा प्रमद बर'आ सारा बहुत अनबाय जोंखौ बेनिखायनो जोंहा खेथि खालामनायाबो एसे लेट जाबाय गोबा जाबाय आरो जेराव खेथि खालामनांगौ जेराव माइ खेथि खालामनांगौ बेयाव गार' गायनांगौ बयबो रायजो राजाफोरा खोनासं रायजो राजाफोर आरो बिराद माइ मोजां जायो आं बेसेखिनिल' बुंनानै खुलुमबाय थेंक इउ बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ दोननायनि थाखाय बेसेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो आरो मा बुंनो गोसो फोरमायनो गोसो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै फोरमायहरनांगौ आरोना जाहाथे गोदान भिडिअ लाबोनानै आपडेट लाबोनो हायो नोंथांमोननो न बेनिखायनो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला शेयार खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ फर वाचिं